रंगुल बर' बिथां सार थांनायावथ' मा बुंनो सासे थांबानोदि मोनसे संगठना बायनांगौ बेथ' नङा जेरै नोंथांमोना मिथिगौ दुब्लि बारिफ्राव जेब्ला जों माइ फोयो नङा होनबा सोरबा गुदाबो थायो सोरबा माने मा होनगोन बेखौ दाउला माइ ना मा होनो ना जायखौ जों बासिख'ना सिबखारनानै गारो बेफोरबायदि सुबुंफ्रा थानो हागौ अनेकआव थ' नाङि मानसिफ्रा माने थांनायाबो मोजां रंगल साराथ' आंजों थाफायोमोन सानैसो मानसिफ्राथ' आंखौबो सासपेक्ट खालामदों बे बिथाङाबो रंगल सारजों थांफासिगोन नामा होननानै रंगल बिथांजों थांफासिगोन नामा होननानै जेब्लासिम संगठनाव बिथाङा बन्स'आव दंमोन अब्ला आंजों बिथांमोनजों बेबा संगठन हिसाबै जों मोनसे टिमाव दंमोन नालाय जों खौसेनो दंमोन नाथाय जेब्लासिमनाखि बिथाङा बन्स'आव गारनानै थाङो बेजों आंहा जेबो सोमोन्दो गैया लेनदेन गैया आरो प्रेस मिटआव रंगल बर'आ बुंदों दि बन्स'नि माखासे दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामदों सैथो नामा बाथ्राया बेथ' दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला बिथाङा जाबादि पार्टियाव थांदों आरो बे पार्टिनिफ्रायनो जोंहा माने 100% बादाया दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि बादाया फैगासिनो दङ बे बुस्थुखौथ' बियो बुंखागोन नङा होनबा बै समावबो जेब्ला आबसु आन्दलन खालामदोंमोन सोरबा हाग्रामा सोरखौबा रायदोंमोन सोरखौबा अनेक सोंखारिदोंमोन बेथ' जालायबाय थाखागोन बेयाव रायजोफ्रा कनभिन्स जानांगौ बिनि खुनु माबायानो गैया जोंनि थांखिया मा जोंनि थांखिया जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जोंनि बर'फोरनि उन्दै उनला आबै आबौ बोराय बुरै गासैबो सेंग्रा सिख्लाफोरनाव दंजोबो बेनिखायनो बेयाव सोरबा बुंनानै मिसलिड खालामगोन बेजों माने बर' रायजो राजाफ्रा बेखौ फोथाया 2018 सनावहाय जिथु माबा रिजार्नेसन होनासो बिथाङा जिरायथ'दों होननानै बुंदोंमोन नाथाय बन्स'निफ्राय बिथांखौ होखारनायनि बा आफादनिफ्राय बोखारनायनि मोनसे थांखि लानायखौ नुनो मोनाखै मा बुंगोन बेनि बेलायाव बिथाङाथ' रंगल बर' बिथाङा गावनो फरायनो होनानै बोसोरनै लिभ लाथ'गोन होननानै बुंदोंमोन बेनिफ्राय अर्गानाइजेसनावसो मोनसे सिस्टेम थायो बयबो मिथियो जेराव गाव बिथाङा बोसोरनै लिभ लानि आं फरायनो LLB आंना जोबाखै होननानै गाव बुंदोंमोन बिनि उनावहाय मा जाखो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मानसि बारा गैबाङैलाय बिथांखौ जों बिदि प्रग्रामफ्राव लानानै बेरायदों बिथांनि हेफाजाबावनो जोङो गैयाबाबो लाइक 10टा आनसलिक दानो हाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिनि उनावहाय बिथाङा माबा मोनसे सानदोंमोन खोमा दे आं बन्स'आव थाना मावफिननोसै नाथाय गाव जेबा थाम सोनायानो जोबाखैब्ला बिथांनि थाखायबो जों नाजादोंमोन आरो सेन्ट्रेला बुंदोंमोन नोंथाङा फेब्रुवारिसिम नेथ' फेब्रुवारिसिम जों नोंखौ फुल प्लेजे खालामनानै होगोन दा जेनै दं बिदि मावबाय था होननानै दा बे समावहाय बिथाङा हथादै थांबाय 2018 सननि खोथा बुंदों बिथां रंगला बिथाङा बुंदों कि 2018 सनाव हाग्रामाया अलरेडि बे फोरमायदोंमोन बे मालाबा बड'लेण्डखौ मोननो हाया आरो बेयाव नांगौ बायदि IAS अफिसार बा गोनांथि गिदिर गोलावबो गैया होनना बुंदोंमोन दा बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो दा बेनि बेलायाव आरो नोंथांमोननि सासे सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टखौबो बे नामखारि होनना बुंदों बिथाङा मिथिनानैबो दिनै बेयाव माने लोब्बा होफादों नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंनो सानो 2018 सोरबा हाग्रामाया बड'लेण्ड मोना बुंदोंमोन सोरबा क्राइटेरिया गैया होनदोंमोन बेथ' बेलेग आलादा बाथ्रा जोङो फैयै नुयोब्ला मा जाखो बै समाव हाग्रामा बिथाङा जेनेखौआ बुंदोंमोन दे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया गैथ'आ होननानै दिपेन बर' साराबो खुद गावनो बुंदों दे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैथ'आ होननानै होमबा दिपेन सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर सानैबो एखे बुंनायाथ' एखे नङा होनबा खिन्थु बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैथ'आ होननानै जों गादब जानाय नासयजानाय जों ओरैनो मैगं मैसं थाबाय थागोन नामा बर'फ्रा नों आं बायदि यां जेनेरेसनफ्रा इडुकेटेड मानसिफ्रा बुजिनो गोरों मानसिफ्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा अयना जानायखौ सानफ्रामबो बुथार जाखुमानायखौ जिनाहारि खालामजानायखौ जों ओरैनो मेगन नायनानै थाबाय थानांगौ नामा नोंथांनाव लास्ट सोंथि खालामो जेरै दा जों ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों गोबां पाब्लिकफ्रा गोबां भाइरेल खालामबाय जेरै आबसुखौ बुङो UPPL आरो BPP खौ बुङो बन्सु थ' नोंथांनि बे बेलायाव मा डिफारेन्सियेटखौ मा फोरमायनो सानो रायजोफ्रा गोबां कनफिउस जाबाय बेखौथ' कनफिउस खालामग्राफ्रा खालामो नाथाय जोङो नुनो थाङोब्ला बुंनो गोसो गैयामोन नाथाय दिनैहाय खोब दुखु नांदों आङो जेराव जोंहा मास गेदेर जानो थाङाखै जों नुनो थाङो मा आबसुनि माबाफ्राव अफिसफ्राव मा जायो UPPL नि मानसिफोर फैयो नंगौ हय आसि बर' हिसाबै थांनो हायो बिथांमोना बर' हिसाबै बयहाबो मोनथायनो थांनाय खिन्थु जेराव UPPL नि मानसिफ्रा आबसुनि अफिसाव थांनानै मिटिं जिरायहैयो मा खालामहैयो बेवखायनो आबसु बिथांमोना नंगौब्लाबो नङाब्लाबो UPPL नि मानसि होननानै बुंजादों दिनैनि उनाव सोंखारिदों बेथ' सैथो बाथ्रा बेखौ रावबो थगायनो हाया नङा होनब्ला नाथाय बन्सुआदि दिनैसिमबो BPF नि मोनसेबो खामानि मावफेराखै BPF नि अफिसफ्राव थांनानै जों दिनैखौआ बिदि पलिटिक्सनि माने जेबो बाथ्रा रायलायाखै बिथांमोना हायोबा प्रुफ हो जानो हागौ मनजिल बिथां सारा सिगां BSU नि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा फैनानै दे बन्सुआव लिड लादों बे नङा दि सोरबा पलिटिशियान मानसिया सोरबा पलिटिक्स पार्टिनिफ्राय फैनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जुरिक्त होनो हाया बे मा बाथ्रा जाखो बेलाय नङा होनबा दा नोंथांमोना दिनै मिडियानि मानसि गाबोन सामफोर फैनानै जेनेबा सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टशिपखौ मोनबायनो नोंथांखौबो सोंखारिगोन बिथाङा उमुक चेनेलनि माबा सासे मिडिया पार्सनमोन
होमब्ला बे समाव नोंथांमोना माबायदि बुंगोन ना मिडिया पार्सनफ्रा माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो मोना नामा बड'लेण्डआ बिब्दिनो मोना नामा